खुलुमबाय आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि नै पिएसआ सालबारि गोलैयो जोंना पस्ट अफिस रुपहिनि खाथियावनो घरामारा गामिनि आं सासे एनडिबिएसनि सोद्रोमा। आं नोंथांमोननि निउसनि गेजेरजों खावलायनो नागिरदों। आं दिनै गोबां बोसोर माने न' बां गारनानै 7-8 बोसोर न' बां गारनानै थानांदोंमोन। आसलते इफोरबायदिनि गेजेरजों आंनि न'आ दिनै इफोरबायदि हालात। जुदि आं माबा मोनसे सुबिदा मोनबोनायमोनबा बे समफोराव जुदि मोजाङै मोजां थांनायमोनबा समफोरा आं दिनै इफोरबायदि जायामोन। बेनिखायनो आं दिनै गोबां माने खस्थ'आव भुगिनानै दङ। बिराद खस्थ'नि गेजेरजों थानांनायनि थाखाय दिनै आङो माने बे निउसनि गेजेरजों बयबो रायजोफोरखौ खावलायदों जे आंबायदि जेन रावबो जाया। माने दाबो जोङो उदांस्रि माने माबायाव फैदोंब्लाबो न'आव थानो हाबायब्लाबो माखासे गेना गोरोन्थि जोंखौ खोलैनो नागिरबाय थादों माखासे बिपिएफनि मानसिफोरा। आं इफोरबायदिखौ बयखौबो खावलायदों जे इफोरबायदि माबाखौ खालामा, गोनो गोथो बा उल्थां फाल्थां जेन खालामा। दाख्लैबो आंनाव बिपिएफनि सासे मानसि फैदोंमोन, ब्रायैनो आंनि न'आव हाबनो नागिरदोंमोन। आंनि न'खौ नायैयाव मा हाबनो गोनां दं बा मा खालामनो फैदोंमोन ना आंखौ माबाफोर साजायनो फैदोंमोन। आं नोंथांमोननि निउसनि चेनेलनि दारै खावलायदों, आंनाव गाजाल गंसेबो गैला। आरो जुदि आंनि न'आव माब्लाबाफोर माबा मोनसे कारनाव माबा मोनसे मोनोबाथाय बे दायनिगिरिया खिन्थु बिपिएफनावसो जागोन। मानो होनबा बिपिएफनिया आंनाव स्रोद स्राद फैनायनि सेस्था खालामनायखौ आङो प्रमान होनो हायो। दाख्लै सासे फैदोंमोन, जोंनि गामिनिनो मैखोम सासे बिपिएफ सापर्टार मानसि। बेफोर गोरोन्थिखौ जेन सानलाया। जोंबो मोजाङै थानो लुगैबाय। जों मानो होनबा गोबां बोसोर न' बां गारनाय बेफोरबायदि बिसि फिसा गारनानै थानांदोंमोन। आंहा दा जायनि जाहोनाव आंनि फिसाजो सासे मेट्रिक फेल जाखांबाय। बेफोरबायदि हालोदाव फरायोबाथ' मेट्रिक फेल जागोना खाथांखा। दिनै एबार होफिनबावनो नागिरदों। थाखा फैसा गैयैनि गेजेरजों फिसाजोखौ आङो गोदानै माबा एडमिसन खालामना होदों। खिन्थु बेफोरबायदि हालादाव मेट्रिक पास जागोन ना जायाथाय इसोरा मा खालामो। आंनि बारिखौ नोंथांमोनखौ आं खावलायदों जे बारिखौ खोन्थायो। बे बारिखौ आङो बिपिएफनि नारसिननायाव फाननांदों। बे बारिखौ, बे बारिया गासिबो आंनि ओरैमोन। आङो माने बिपिएफनि नारसिननायाव माने बे बारिखौ बिगासे फाननांदों। मानो होनबा माखासे केस नांदों बिनादायाव। आंबायदि सादारन सासे मानसिया माबोरै एसेबां गेदेर दाय नांखो, जायनि जाहोनाव जोंनाव मोनसे आरो एदावलायनाय सोलियो। जोंखौ थाबथा खालामो, नों माब्लानि एनडिबिएस। आंखौ गासिबो आर्मि अफिसार सिनायो, गासिबो प्रसासनानो सिनायो। गतिके आं जुदि एनडिबिएसनि मानसि नङाबा आं नोंथांमोननो माबा मोनसे माबानि खोन्थानो नागिरदों। आंनाव नैबे केस मेम'फोरखौ नायनो हागोन। बेफोरो माने माबोरै जाखो, जेन'बा नैबे एरेस्ट मेम', बे एरेस्ट मेम'आ बोरै थाखो आंनाव। नै क्रिमिनेल केसनि दङ मोनसे। बे क्रिमिनेलनि बेल लादो आङो, थेवब्लाबो थोजासे जायासै। मोनसे आरो बेल लाबावदो आङो। नै बे मोनसे आलादा बेलबाव आरो नै एरेस्ट मेम' दंबावो। बेफोर केसा मानो नांखो, आरो आं जायनि जाहोनाव आंनि मुङा सिगां आगम होनना बुंबाथाय जायगानि मानसिया बयबो सिनायोमोन। आं जेराव नाम सोलायनांदो थाखोमानायनि थाखाय रिंसार बसुमतारी। आं बेखौ माबा खालामना एफिडेभिट खालामना नाम पर्यन्त सोलायनांदों। बिदि आं खस्थ'नि गेजेरजों दिनै थांनानै दङ। आरो जुदि आंखौ सोरबा बिथांमोना एनडिबि माब्लानि एनडिबिएस होननानै सोङोबाथाय मोगा मोगि सोंफैनोबो हागोन। आं गासैखौबो खोन्थानो हागौ। गतिके गासिबो खेत्र'खौनो जेन माने गोरोन्थि माबायाव खोलैबाय थाया जोंबायदि सादारन मानसिखौ। आं बेखौनो माबाफोरखौ एगेन्स्ट पार्टिफोरखौ खावलायदों। आरो आं बेनिखायनो बेखौनो आङो बे निउसनि चेनेलजों मोगा मोगियै आंखौ निजेखौ हिम्मत लानानै आङो फंसे बाथ्रा रायजोफोर बुंनो नागिरदों। आं निजेबो इउपिपिएलआव हाबबाय आरो गासिबो रायजो राजाफोरखौनो खावलायदों। आं जाबायदि हेरेसमेन्ट मोन्दों, आं बायदि जानो हागौ गोबां हालामाव गोबां जायगायाव बिपिएफनि नारसिननायाव बेफोरबायदि खस्थ'आव दं जानांगौ। बिथांमोननि जानानैबो आं खर' गंग्लायै निमाहा बिबाय। जेन जोङो जाथिनि मावनो ओंखारनानै बांद्राय जेबो मोजां मावनो हायासै।
नाथाय दिनै जि परिबेक फैदो बे परिबेकआ जोंनि थाखाय रायजो राजानि थाखाय जोबोद गिख्रंथाव जुदि सोलायनाय लाबोआबा ओंखायनो आं बुंदो आंनो बेफोरबायदि नारसिननाय नाख्रेबनाय नासयनाय हा हु फानहोनाय बारि बारा हा गासिबो फानहोनाय बेफोरबायदि सरकारखौ जोंनो नाङा आरो नांला होननानै जों कसम जाबाय आरो गासिबो रायजोफोरखौनो आं खावलायदों आरो आंनि गासिबो लोगो नोंथांमोनखौ आं खावलायदों गासिबो खौसे जानानै खौसेयै जोङो एबार सोलायनायखौ लाबोनांगौ UPPL आव भट होनानै बयखौबो ट्रेक्टरनि सरकाराव भट होनानै ट्रेक्टरखौनो देरहा होथारना सोलायनाय लाबोनो थाखाय खावलायनानै आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।